পইচা লোৱা নাই সেইবিলাক প্ৰত্যেক চালিজাৰি আমি কৰি আছোঁ আমাৰ আইনগতভাৱে। नोंथांमोननिसिम मोनसे माराम रामबाबो भिडिअ लाबोलायबाय। दा आं गय खादों आरोखि। दा आंनि माखासे खामानि मावनायखिनिखौ आङो खिथालांगोन आरो आं नोंथांमोननिसिम जे शेयार खालामनो सानदों बे हाग्रामा महिलारि सारा बे फैगोन बिधान सभानि थाखाय माबायदि प्रिपेयार आरो रायजो राजाया बिपिएफखौ माबायदि अनसायदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। औ नै गय खादों आरोखि, हाख्लायखांबाय माखासे लेथेर फिथेर जाबाय। नै ओरैजोंबो माखासे दोनदों गया खाखांजोबखाबायानो आरो अलरेडि। नै ओरैहायजोंबो दं, नै लेथेर फिथेर जाला बावबो नै माखासे खामलाफोर दङ खागासिनो दं। खय केजिसो बायदि जागोन बाव दा आन्डारस्टेन्डिंआव? 58 57 58 ओमफ्राय 60 जायो आरो सोनायनि सायाव जायो। সেইবিলাক প্ৰত্যেক চালিজাৰি আমি কৰি আছোঁ আমাৰ আইনগতভাৱে আমাৰ উকিল আছে, মানে লিগেল চেল আছে, এইবিলাক চাই আছে। এইবিলাক এতিয়া কৰিব পৰাটো সম্ভৱ নহয়, ইলেকশ্যন পাৰ হৈ যাব।